दालाय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जोंनि ओनसोलाव जोंनि फैबाय थानाय फेब्रुवारियाव मेट्रिक केन्डिडेट ना मेट्रिक होगिरि गथ'साफोरनि न' हाबनाय जादों। बे न' हाबनायाव जोङो गोबां फरायसाफोरनि न'आव जोङो थांनानै नुबाय फरायनाय सुबिदा गैया। सोरबा बिसिनायाव फरायो, बिसिनायाव फरायखांनानै उन्दुनोसै समाव लेखाखौ साइडआव दोननानै उन्दुनाय जायो। दा बेखौ नुनानै जोङो दिमासा दालाय बर' फरायसा आफादा मोनसे गोसोआव जोबोद खामखांदों। बेनिखायनो जोङो बिबायबायनानै जोङो थाइफा थाइनै मोननानै जोङो दिनै नैबे फंबायनि न'आव जोङो सियार गंसे आरो टेबोल गंसे फरायनो थाखाय लाबोदों। दा बेखायनो जोङो दिनै आरो बे न'खरावल' नङा, जोङो गंनैसो न'खर होबोनाय जाबाय आरो जोङो माखासे न'खराव आरो भिजिट खालामबावगोन। जोंनि दिमासा ओनसोलाव 150 जनमान फरायसाफोर दङ। बे न'खराव जों मैखुन नार्जारि गामि फाथाबारि गोजोनपुरि। नोंनि न'खरावहाय दिनै सारमोना फैनानै खबर लाफैनायखौ नुदों। दा बेनि गेजेरावहाय सारमोना नोंनो टेबोल गंसे सियार गंसे होदों। बेखौ नोंथाङा माबायदि मोनदों? मोजां मोनदों। मा क्लासाव फरायो नोङो? क्लास 10। नोंनि आइया मा खालामो? दा हजों बेंगालराव दंहैसै। आफायालाय? बाबाया ओरैनो गोदाव सोरावसो दा। नों बबे स्कुलाव फरायो? फाथाबारि हाइ स्कुलाव। माजों थाङो? साइकेलजों। दा नोंनि न'खराव सोर सोर दंबावो? जोंनि न'खराव जों बिदा बिनानाव सानै, हौवा आबै। दा सारमोनखौ माबायदि धन्यबाद होगोन? गोसो सिंनिफ्राय धन्यबाद। फैबाय थानाय बे मेट्रिक आनजादाव नोङो माबायदि फरायगोन? मोजां पास जाजानो लुबैदों। खै घन्टा फरायो? 2 घन्टा गाहाम फरायनाय जादों। एबारनिफ्राय नै रासिन फरायनाय जानोसै। दाखालिनि स्टेट टेस्ट माबायाव एग्जामाव बेसेबां मार्क्स मोननो हायामोन? 100 बेसेबांथाय बावबाय बेखौ। जोङो दिमासा दालाय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जोंनि ओनसोलाव जोंनि फैबाय थानाय फेब्रुवारियाव मेट्रिक केन्डिडेट ना मेट्रिक होगिरि गथ'साफोरनि न' हाबनाय जादों। बे न' हाबनायाव जोङो गोबां फरायसाफोरनि न'आव जोङो थांनानै नुबाय फरायनाय सुबिदा गैया। सोरबा बिसिनायाव फरायो, बिसिनायाव फरायखांनानै उन्दुनोसै समाव लेखाखौ साइडआव दोननानै उन्दुनाय जायो। दा बेखौ नुनानै जोङो दिमासा दालाय बर' फरायसा आफादा मोनसे गोसोआव जोबोद खामखांदों। बेनिखायनो जोङो बिबायबायनानै जोङो थाइफा थाइनै मोननानै जोङो दिनै नैबे फंबायनि न'आव जोङो सियार गंसे आरो टेबोल गंसे फरायनो थाखाय लाबोदों। दा बेखायनो जोङो दिनै आरो बे न'खरावल' नङा, जोङो गंनैसो न'खर होबोनाय जाबाय आरो जोङो माखासे न'खराव आरो भिजिट खालामबावगोन। जोंनि दिमासा ओनसोलाव 150 जनमान फरायसाफोर दङ। बे न'खराव जों हाबगोन। जोङो दिमासा दालाय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो न' हाबनायनि गुबै थांखिया बेनो। फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव जोंनि दिमासानि ओनसोलनि माखासे फरायसाफ्रा एग्जाम होनो थांगासिनो दं। दा बेखौ लानानैनो जोङो न'आव भिजिट खालामनाया बेनो, खै घन्टा फरायदों आरो मा लेसना जोबखो फरायसाफोरना, आरो जोब्बायब्ला फुङाव खै घन्टा, मोनाबिलियाव खै घन्टा आरो सानजौफुआव खै घन्टा, बेखौ आरो न'नि थासारिया मा रोखोम, बेखौ जोङो लानानै हाबनाय जादों। आरो मोनसे गुबै थांखिया बेखौ जोङो लाफादों, बिसोरो एग्जाम हैनोसै समाव बिसोरो जिरायथारनांगोन 3 घन्टा। नाथाय बे 3 घन्टायाव बिसोरो जिरायनायाव बिसोरनि मेगना माबा मोनसे प्रब्लेम दं नामा? जुदि मेगनफ्रा प्रब्लेम दङब्ला दानो जुदि मेडिकेलाव टेस्ट खालामोबा बिसोरनि थाखाय मोजां जाहैगोन। बेखौ लानानै जोङो सोंनाय माखासे फिननाय लादों बिमा बिफानाव। दा जों हाबनायाव गोबां बिमा बिफाया जोंखौ मोजां मोनदों आरो जोंखौ साबायखर हरदों। दा बेखौनो आङो फंनैसो बुंहरनो सानदों। फरायसाफोरखौ जोङो अरायबो
गोसो थुलुंगा होबाय थायो मेल मिथिङाव आरो जोङो अरायबो हास्थायो बिसिनि आगानसे दावगानायखौ। जोनोमगिरि बिमा बिफाजों लोगोसे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिसिनि आगानसे दावगानायखौ जों नेनानै दङ। बिसोरो मोजां फरायोब्लासो समाजाव मोजां थासारि सोमजिगोन। गाव मोजां पास जायोब्ला बिमा बिफाया मोजां मोनगोन आरो गामिनि मोजां मोनगोन। गाव मोजां पास जानानै गाव मोजां लेखा फराया रोंनानै समाजाव बिबान लानांगोन, हारिनि मोजां खामानि मावनांगोन। जों बेखौनो अरायबो आसा खालामो दुलाराय बर' फरायसा हिसाबै। दा बेनिखायनो जोङो गोबां न'खराव हाबबावगोन। दिनै जोङो 150 जन मान दङ जोंनि आखायाव डिमासानि ओनसोलाव। दा जोङो हाबगोन, माखासेल' हाबनाय जादों दासिमाव 60 जन ना 60 सा फरायसाफोरनि न'आव हाबनाय जाबाय आरो गोबां दंबावो जोङो हाबगोन। दा बेखिनियानो आंनि बुंनांगौआ। जाय क्लास 10आव फरायबाय थानाय गथ'फोर बिसोर न'आव थांनानै माखासे गथ'फोरनि सुबिदा असुबिदाखौ लानानै बिथांमोना गोबां खबर दं। गिबियावनो आङो नोंथांमोननिसिम बेलासि समनि गोजोननायखौ जासिहरबाय। नोंथांमोना जिहेतु जोंनि बे डिमासा इउनिटनि सिङाव थानाय फाथाबारि गोजोनफुरि गामियाव फैनानै खौरां लाफैनायनि थाखाय। दा बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंनो लुबैदों, जिहेतु जोंनि डिमासा इउनिट एबसुआ जे हाबाफारिखौ लानानै दिनै माने जोंनि फैबाय थानाय 2025 मायथाइनि फेब्रुवारियाव जानो गोनां जिहेतु मेट्रिक आनजाद, दा बे आनजादखौ मोजाङैनो जाहाथे उथ्रिसारनो हायो बेनि थाखाय जे हाबाफारि लानानै दिनै माने फरायसाफोरनि न'खर न'खर गिदिंनानै जे खौरां लागासिनो दङ। दा बिनि गेजेरजों आङो बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। जिहेतु बिथांमोना न'खर न'खर नायदिंनायनि गेजेरजों दिनै गोबां फरायसाफोरनि माखासे सुबिदा उसुबिदाखौ बिथांमोना मिथिनो मोनदों आरो लोगोसेयै गारजेनफोरजोंबो सावरायनानै बिमा बिफाया माबायदि जोथोन लादों बेखौबो मिथिनो मोननाय जादों। दा बेनि गेजेरजों दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहैबाय, माखासे न'खरफोरनि जिहेतु जोंनि फरायसाफोरा जिबायदि फरायनायाव मोननांगौ सुबिदाफोर दङमोन, दा बैफोर गैयियाव मोजाङै हयथ' स्टाडि खालामनो हायाखै। जेरैहाय जे न'खराव नोंथांमोना दा खौरां लाफैदों, दा बेवहाय डिमासा इउनिट एबसुनिफ्राय आंखौबो खावलायहरनाय हिसाबै आंबो फैनाय जादोंमोन। दा नायनानै नुफैबाय सोब दुखुनांथाव बाथ्रा, जिहेतु सासे जोंहा फंबाया देग्लाय मेट्रिक आनजाद होगोन। दा बेवहाय नायनानै नुबाय माने बिनो फरायनो थाखाय टेबोलानो गैया। जिहेतु माने बिजाबखौ दोननानै एबा जिरायनानै जेरैबायदि फरायनांगौमोन गोसो बायदियै, दा बेखौ मोननो हायाखैमोन। दा बे उसुबिदाखौ नुनानै बिथांमोना जिहेतु दिनै टेबोल गंसे ओमफ्राय सियार गंसे लाबोना होफैबाय। दा बेनि थाखाय आङो फाथाबारि ओनसोलनि जानानै डिमासा इउनिट एबसुखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो लोगोसेयै आसा खालामदों आरो बिथांमोना गोबां हेफाजाब होलांबावगोन आरो बिसिनि हेफाजाबजों जाहाथे फैबाय थानाय मेट्रिक आनजादाव जोंनि फरायसाफ्रा मोजां नम्बर लानानै मोजाङै जाहाथे उथ्रिसारनो हायो आरो इयुनाव सासे गिदिर मानसि जाहैनो हायो। आं बेखौनो आसा खालामनाय जाबाय।